दिनैसिम रावखौबो फोथायखेबस' खालामाखै आरो आंखौ फोथायखेबस' खालामनो आं रावखौबो मोनथाय होआ। गोदो सिख्ला समाव जा एसे गोरोन्थि मावबाय, हाबानि उनावथ' आं जेबोखौनो मावाखै। मोजां जाबाबो मानसिफ्रा मोजां जानोनो होआ, उल्था थांखांनाय बाथ्राखौ लानानै बायदिसिना बुंबाय थायो। बैफोरबायदि मानसिनि थाखायनो माखासे हिनजावफ्राबो जौगानो हाला। जाय मानसिफ्रा गाज्रि, बे गाज्रि थाबाय थायाना, मोजां जालाङो, बुजिलाङो। थिग बिदिनो आंबो मोजां जाबाय, नाथाय आंनि हौवायानो आंखौ बेफोरबायदि फोथायखेबस' खालामबाय। बेनिखायनो आंबो उदैयावनो गेव होबाय। आंबो थगायजाया आरो आंबो मालायखौ थगाया। बेनो जाबाय दावस्रि देलायनि रुल। आंखौ थगायनो रावनोबो मोनथाय होआखै। आंलाय सोरखौलाय मा थगायदों? रावखौबो थगायाखैनो दिनैसिम। रावनिबो गोसोखौ आं गाज्रि दुखु होआखै, आंखौ बिदि दुखु होनो होआ आङो। बयनावबो सहायनो हानाय गोहो थाजोबा। सोरबा सहायनो हायो, सोरबा सहायनो हाया। जेरै आं हाया, बेनिखायनो आं दिनै गावनि हौवाखौ सुनांबाय। आंनि फिसाजोनि खोथाखौ साननानै आङो बमब्रजों थगायजाबाय थानो हायाथ'। आंहा थाम्फै देलायखौ मिथियो, बे स्ट्रं जागोन आंनिख्रुइबो बांसिन। जा मावबाय बेफोरखौ आङो सुद्रायबाय थाला। फापनि खामानिखौथ' मोनखाबायना आङो, बेनिखायनो जेलनिफ्राय बाहेरावबो थाङा, बेवहायनो थाबाय थागोन आं। रावखौबो लोगोबो हमा, बिदिनो सेवनानै थागोन आं।